नैबे थाव दङ थाव होखागोन अलिभ अइल दङ ना अलिभ अइल लोगोफोर माबोरै दङ नोंथांमोना आसा खालामो गासैबो मोजाङैनो दङ जोंबो मोजाङै दङ दिनैथ' दाथ' फुंनिफ्रायनो मोजाङानो ओमफ्राय दाथ' फुंनिफ्रायनो मोजाङानो दङ मैयासो एकदम सानसे माने एकदम एसे गाज्रियैनो थांबाय आरो दिना मैया माने बे जोंनि आरो बे जोंनि बे न' गाहायाव दंना नैबे न'आ बिसोरनि न'आनो आरो बिसोरनि न'खौ जायफोरा रेन्टआव दंमोन ना बिसोर थांबाय आरो माने बे जोंनि बे बेलकनि दङना नैबे बेलकनिनि गाहायावथ' बिसोरनि न' दङना बिसोरनि बेलकनिया खोमा एसे बोरैबा आरो आवगायावनो बे गोजाम बिल्डिं ना बेफोरो बिसोरनि माने बे सादा आरो एसे बोरैबा गाज्रि जानाय बायदि जादों आरो दा जिहेतु आरो बे न'खौ बे रिन'भेट खालामबाथाय गाहायनि न'नि अनार आरो जोंनि न'नि अनार सानैजोंबो रायज्लायनानै बिसोरो माने मोजाङै बानायनांगोन ना दा बिसोरबो जोंनि अनारफ्रा फैनायावबो एसे माने लेट खालामबाय दा ओंखायनो बे गाहायनि अनारफ्रा एकदम नेनो हालायलायाखै आरो बिसोरो बिराद माने रागा खरा आरो मानसिफ्रानो मोजां नङा बायदिनो आरो बे जायफ्रानोखि जोंनि अनारफ्राथ' बिराद मोजां बिसोर बिराद पलाइट मानसिफ्रा माने मोजाङै रायलायो आरो जोंजोंबो मोजां गासैजोंबो मोजां गाहायनि न'नि जि अनारफ्रा आरो एकदम मानसिफ्राबो बैसोगोरा खिन्थु मा बुंनो आरो खोथा बुंनायनि जेबो माबा गैया आरो मेनारलेस टाइपनि आरो फार्स्ट टाइम माने जोंथ' बिदि जोंबो रावजोंबो बिदि गाज्रि रायलायोना ओंखायनो जोंबो मालायनिफ्राय माने बिदि जानला मानला रायलायनायखौ एसे खोनासंनो बायो आरो ओंखायनो मैया सानसे माने बिसोरो फैनानै खमसे खम हासबेन्डआथ' अफिसाव थांदों बिसोर खमसे खम बिदि 11टासोनिफ्राय फैनानै आरो बेफोर सब नायलाय नुयलाय ओमफ्राय माबा माबि मानसि लिंलाय मा खालामगोन मा खालामबा मोजां जागोन मोजां जाया बेफोर खालामनायावनो सानसे माने थांदों आरो 5टासोआवसो बेफोरो जोबदों माने एकदम आं सानसे माने बिसोरजोंनो थाबाय ओरैबाबो फार्स्टआव जेब्लानोखि जोंनि अनारा मोनफैयाखैमोन ना अब्ला आं बे गाहायनि न'नि अनारजों आंबो एसे माने बाथ्रा दान्थेलायनाय जाबाय मानो होनबा जोंहाबोथ' एसे रेसपन्सिबिलिटि दङना जुदिबा जोङो दङ बे रेन्टआव दङ जोंहाबो रेसपन्सिबिलिटि दङ मानो होनबा अनारा जोंखौ बे न'खौ होदों गावनि न' हिसाबै नायनो थाखाय ओंखायनो जोंहाबोथ' बुंनायनि अधिकार दङना दा गाहायनि मानसिफ्रा आरो बिसोरो मा बुंनो आरो बयबो एखे नङाना मानसिफ्रा खायफा मानसिया एकदम गावखौनो बिराद गिदिर होनना सानना लायो ओंखायनो बिदिनो मैया सानसे माने थांबाय आरो आंहा दिना एकदम खर' सर' सालायलायदों आंहा मैया एकदम आं जिबनाव ओरैबायदि मानसिजों माने फेस खालामाखै आरो मानो होनबा जोंनि बिथिंनि मानसिफ्राबो एफा इदि नङाना मा खालामनो आरो लोगोफोर ओरैनो बिथिं फुटबल गेलेगासिनो ओरैनो दा आंबो ओरैनो दै गुदुं सानफ्रोमबोनि मर्निंनि जि आंना माने रुटिन बेखौ स्टार्ट खालामबाय आरो ओरैनो दै गुदुं ओमफ्राय निम्बुनि रोसि लोंसै आरो बेखौ दा इसिङावबो ओंखामनि माने लाहार फाहार खालामगासिनो लोगोफोर जोंना बे मैया बे कान जानायनि उनाव आरो बिथाङा जि न' नागिरबाय थादों गावनि आरो जों गावनो बायनो आरो आवगायावथ' जोंहा मुख्लब जेनेबा गैयामोन मानो होनबा जोंना मुथि बायदोंमोन आरो जोंथ' साख्रि मावनाय जों बेहायनो थागोन ओमफ्राय जेखि जाया गावनि न'आथ' गावनि न'आनो ना गामियावथ' बिराद मोजां ना ओंखायनो जोङो गामियावनो थांनानै माने आरोबाव सेटेल जाहैगोन बिदिमोन आरो बाट मैया जि घटना जाबायना नोंथांमोनखौथ' आं अलरेडि खोन्थाबायनो बेबायदिनो आरो मोजां मानसि मोनबासो मोजां आरो जोंनि अनाराथ' मोजां थेवबाबो आरो बारा मोजां नङा आरो बे नेबारा जों जेब्लानिफ्राय फार्स्ट बेहाय फैदोंना अब्लानिफ्राय जोंनि एक्सपिरियेन्सा माने नेबारफोरजों एकदम मोजां नंखाया आरो बिराद मिसबिहेभ खालामो बिसोरो जोंनि अनारफ्रा बिदि नङा आरो सानैबो हासबेन्ड वाइफआ बिराद मोजां पलाइट आरो बिसोरो बिदि नङा आरो ओंखायनो बिसोरनिफ्राय थांबाय बिसोरबो आवगायाव दंमोन बेहाय दा बिसोर बेलेग जायगायाव थायो आरो गावनि न' दङ बेहायबो बिदिनो आरो खिन्थु आवगायाव जों जेराव दंमोन ना बेहाय बिदि एक्सपिरियेन्स जों मोनाखै आवगायाव बिराद मोजांमोन ना रावजोंबो जों बिदि कमप्लेनबो होजायाखै बिदि आरो ओरैनो कमप्लेन होलाबायो बिसोरो खामानि गैयाना मानसिफ्रा बिदि आरो दा ओंखायनो बिथाङाबो न' नागिरगासिनो आरो बहा फ्लेट मोनो गावनि एपार्टमेन्ट बिदि बायनाय आरो लोगोफोर आं अलरेडि माने लान्चनि थाखाय आरो हासबेन्डआ अफिस दङना ओंखायनो अलरेडि इथिं सबाय बिमा आरो आलु इथिं एवनानै दोनखाबाय बेखौ भाजा होगोन ओमफ्राय दिनै ब्रेकफास्टआव आरो आं स्पेसियेलि आं जानो लुगैदों दे बे जानो मोजां मोनगोन ना मोना मिथिया आं ओरै आटा नाना दोनबाय आटानि लाड्डु नानानै दोनबाय घिजों बानायगोन आरो ओमफ्राय आरो आमलेट बानायगोन आरो गाइखेर बेनि ब्रेकफास्ट आरो लोगोफोर दिनै स्पेसियेलि नोंथांमोननि खाथियावनो आरो मोनसे रेसिपि शेयार खालामनो सानदों आरो सोरबा मिथियोबा आरो बिदि नैबे थेमायाव माबा दङ आरो लैथोनि ना आरो टुना फिस होनो आरो बेखौ बिदि थेमायाव मोनो बेहाय अलिभ अइल नैबे नुबायना नोंथांमोना एनै
अलिभ अइलजों बेहाय माने इदि दोनो आरो प्रिजार्भ खालामनानै दोनो बेखौ 1 year 6 months जेब्लासिम माने नोंथांमोना इदि खुलियालासेनो दोनो आरो अब्लासिम थाबाय थागोन आरो बियो दखानफ्राव मोनो इयो जों जाबाय थायो आरो जिहेतु नोंथांमोना सोरबा जाफेराखैबा आरो मालाबा ट्राइ खालामनो हागोन होननानै आं माने नोंथांमोननि सिगाङाव दिनै बे टुना फिसनि रेसिपिखौ शेयार खालामनो सानबाय आरो जेबो एसेबां टाफ नङा माने माबायदि बानायो बेखौ देखायनोसै आरो नोंथांमोनखौ ओमफ्राय आरो बे माने लैथोनि नाया आरो बे टुना फिसा जानो बिराद गोथाव आरो बे ना गोरान बादि मोनामखाया ना गोरान बादि मोनामबाथ' आं हासबेन्डखौ अफिसाव होनाय नङामोन नोंथांमोना अलरेडि मिथिदोंनो ना सानसे बा साननैखौ होदोंमोन बिचाराया माने मोजाङै आरो स्वाद खालामनानै टेस्ट खालामनानै जानोबो मोना आरो बेलेगा मोनामनाय मोनगोन होननानै थाब जानानै फोजोबो आरो ओंखायनो बे टुना फिसा इदि मोनामखाया आरो टुना फिसा बिराद टेस्टि जायो बियो दा लोगोफोरा आंखौ बानायनोसै आरो दा लोगोफोर जोङो नैबे टुना फिसखौ बानायनो आरो लादों नैबे टमेट'आ बिराद इम्परटेन्ट आरो बेखौ बानायबाथाय आरो टमेट' लादों थाइनै मिडियाम साइजनि ओमफ्राय पियाज थाइ साइजनि गिदिर आरो हाना लादों आरो बेखौ ओमफ्राय आरो माबा बे माने कारि पत्ता बे नोरसिं बिलाइ थाबाथाय होजायो आरो जोंना नोरसिं बिलाइ जोब्बाय ओंखायनो होला आरो दा लोगोफोर नैबेहाय पियाजखौ होनोसै आरो मस्लायाथ' दंखायोनो बे माने हाइजें सामब्राम गुफुर आरो बानलुनि बे देनाय मस्ला ओमफ्राय आरो बे रेडिमेड मस्ला मोनबाथाय आरो दुन्दिया पाउडार बेफोरखौ होजायो आरो गरम मसाला दा बेखौ पियाज एसेखौ फ्राय खालामना लानोसै नोंथांमोना आरो सोरबाफोर मालाबा जुदि बेखौ टुना फिसखौ आरो बिदि ग्रसारि दखानफ्राव मोनलाबायोबाथाय आरो फ्राय खालामना नायबानो जाबाय आरो टुना चांक्स टुना फ्लेक्स बिदि लिरना थायो आरो आं माला ट्राइ खालामदोंमोनथाय बेखौ लास्ट इयारनि आरो लास्ट इयार माने जेब्ला जों दिल्लीयावनो फार्स्ट फैदोंमोन आरो अब्ला माने बे साउथ इण्डियान दखानाव जों जेराव थांबाय थायोना बेहाय नुबाय आरो नुनानै ओमफ्राय लाबोनानै टेस्ट खालामबाय आरो बिराद गोथाव जायो ओरैबाबो जों सानफ्रोमबो बायदि नर्मेल जों नाखौसो जाबाय थायोना दा सानसे इदि आरो एसे होथे बा एसे गुबुन लैथोनि नानि टेस्टखौ लाबाथाय एसे मोजां मोनो आरो मानो होनबा लैथोनि नायाथ' एसे माने नर्मेल जोंनि फुख्रि बा दैमा दैसायाव मोननाय नानिख्रुइ एसे टेस्टआ बेलेग जायोना दा लोगोफोर नैबे देनाय मस्लाखौ होनोसै लोगोफोर आं केमेराखौनो अन खालामनो बावदों आरो दासो अन खालामबाय केमेराखौ बेहाय दोननानै अन खालामनाय बायदि मोनदों आं बेहाय लोगोफोर बे सामब्राम गोजा होबाय बे सामब्राम गोजा आरो बे देनाय मस्ला एवनायनि उनाव एसे सम थानायनि उनाव बे टमेट'खौ हाना दोननायखौ होबाय बेनि उनाव माने बे बानलु गोरान चिलि पाउडार ओमफ्राय उनाव धनिया पाउडार आरो मा होबाय संख्रि आरो हालदै होबाय आरो हालदै होनानै एवगासिनो दा जेब्लानो बे टमेट'आ गलिलांगोन ना अब्लासो बे टुना फिसखौ होगोन आरो नैबेखौ मानो होनबा टुना फिसाथ' रेडि टु इट बायदिसोना बारा गोबाव लाया आं सानसे बानायदोंमोन ना बे चिकेन किमानि रेसिपि चिकेन किमा बायदिनो आरो बेबो रेडि टु इट टाइपनि आरो लोगो गुदुं खालामबाबा 5 मिनिट्स बा बिदि 5-8 मिनिट्स बिदि गेजेरावनो माने मोनो आरो गलिलांबाय ना टमेट'आबो दा लोगोफोर जोङो नैबे टुनाखौ होनोसै आरो नैबे थाव दङ थाव ओंखारदों अलिभ अइल दङ ना अलिभ अइलाथ' बेलेग हेल्थनि थाखाय बिराद मोजां आरो खिन्थु दामा ओरैबायदि दाम गोसा 1 लिटारावनो 1000 जोंना बे हासबेन्डआ आरो बेयो हाबा जायैनि सिगां बे जेब्ला बे हिमाचलाव पस्टेडमोन ना अब्ला बेफोरा अलिभ अइलसो जायोमोन आं सानदोंमोन आरो मा अलिभ अइल जायो होननानै आरो ओमफ्राय उनाव आं फैनायनि उनावबो आरो खनसे लाबोदोंमोन आरो एसे होनांगौ आरो जोंथ' आरो फाइसेसो होनानै बिदि बानायनो हाया ना एफा दाम गोसाबो ओंखायनो लाबोआखै आरो दा लोगोफोर जों नैबेहाय दै होनोसै एसे दैया रानबानो बे जाबायबो आरो एखे चिकेन किमा बायदिनो आरो बे टुनायाव आरो माने बे टुना चांक्सआव बा टुना फ्लेक्सआव बेहाय जेबो सु गैया आरो सुखौ दिहुननानै बेखौ प्रिजार्भ खालामनाय जादों आरो बे फरेन कान्ट्रिनि मानसिफ्राथ' बेखौ सामुस लानानै बिदि जायो खोमा बेबायदि नुयो आरो बिसोरथ' ओरैबाबो नाफोरखौ गोथां बेदरफोरखौ बिदि गोथां जानो मोजां मोनो बिसोरो प्रटिन बारा मोनो बिदि होननानै बाट जोंथ' जानो हायाना बिदि दा लोगोफोर बेखौ 5 मिनिटसो खोबना दोनसै आरो
मानो बे टिफिना एसे गिदिर ना बेहायनो ओंखामबो होदों ओमफ्राय भाजाखौबो सायाव लेयार खालामना होदों आरो नङाबा टिफिनाव थोन थोन जागोन ना ओमफ्राय बे मोनसेयाव ग्लासनि मोनसेयाव बे टुनाखौ होगोन आरो लोगोफोर दिनै आंनि लान्च आइनि बे टुना फिस बे ओमफ्राय अलरेडि टिफिनाव सोबायनो सबाय बिमा आरो ओंखाम सबाय बिमा आलु भाजा ओमफ्राय नैबे ब्रेकफास्टनि थाखाय खिर रुटि बानायदों ओमफ्राय इथिं आमलेट ओरैनो आमलेट बानायदों आरो इथिंजाय दङ गाइखेर दा लोगोफोर बेनोसै आरो दिनैनि रुटिना आरो बे ब्रेकफास्ट आरो लान्च आरो जाबाय आरो आंना खामानि आरो हासबेन्डआ दुगैहैदों बिदिनि उनाव ब्रेकफास्ट होनोसै आरो दुगैनाय ब्रेकफास्टआव रुटि आं जानो लुबैनानैसो बानायदों लोगोफोर मालाबा गावनि मोजां मोननायखौबोथ' बानायनांगौ ना आं जायखौ जानो मोजां मोनो बेबो गाज्रि मोना जेनेबा आं जि जायो जोंबो प्रब्लेम गैया सानैबो मिलायोना ओंखायनो थेवबाबो आरो आं दिनै बेखौ बुङालासिनो बेखौ बानायबाय आरो गाइखेरजों आं खिर रुटि मोनबा जेबो नाङा आरो दा लोगोफोर जानोसै दे नोंथांमोनखौ एसे उनाव लोगो मोनगोन आरो बेबो थांनांगोन ना अफिसाव लोगोफोर जोंना नैबे थाइसे भिन्दिया ओरै थाइगासिनो बे मोजांथार दाख्लैसो थाइनै खानानै जाबाय आरो गाबोनसिम नैखौ खानो हागोन आरो नै लोगोफोर आं दुगैखांबाय ओमफ्राय न'खौबो मोजाङै फुगारबाय आरो नोंथांमोनाथ' गमनो मोन्दोंना मैया एकदम जोंनि न'आव बिराद मानसि भिर जादोंमोन ना मैया आं नोंथांमोनखौ बुंदोंमोन ना जोंनि न'नि अनार ओमफ्राय माने बिनि माने बिसिबो आरो वाइफ हासबेन्ड एन्ड वाइफ अनार ओमफ्राय आरो बे गाहायनि न'नि हासबेन्ड एन्ड वाइफ आरो बे खामानि मावग्रा वर्कार आरो माबा माबि आरो जायफोरानोखि बेखौ मावगोन मोजाङै नायनो आरो कन्ट्रेक्टर बायदि एकदम मेरला मानसि खैबार थांलाय फैलाय एकदम जादों आरो पात्ता गैया आरो बिसोरो आंथ' आरो जेनेबा खामानियाव फैनाय मानसिथ' थाब थाङो फैयो ओमफ्राय जुथाफोरखौथ' खुलिनाय जायाना ओमफ्राय बाहेरनिफ्राय फैयो बहाबा मैला मैलि गानानै फैदों ओंखायनो आं दिनै न'फोरखौ सब लिरबाय आरो दिनै आरो मैया माने जोंनि जि अनार फैदोंमोन ना न'नि अनारनि वाइफआ आरो बे आन्टियाबो आरो फैनायनि उनावहायनो एकदम फैग्रोमोनानो माने आंखौ मुलि बिदों आरो बे खर' सानायनि मुलि दङ नामा मेडिसिन दङ ना बेबायदि होननानै आरो आंनावथ' गैयाना ओंखायनो आं होनो हायाखै ओमफ्राय उनाव मानसिया साहा फुदुंनानै होबाय लोंबाय ग्रिन कफिबो होबाय बे अनारा आरो बिथाङा साहा लोङानो ग्रिन कफिबो फुदुंनानै होबाय ओमफ्राय उनाव खर' बिराद सादों आरो थानो हायाखै ओमफ्राय बे जोंनि बे रुमावनो आरो एसि होनानै बेहायनो उन्दुनो होबाय रेस्टबो लानो होबाय मोजां मोनगोन बिदि होननानै ओमफ्राय आरो आंबो थाव मालिस खालामना होबाय आरो नै माने खानायाव आरो माने मालाबाबो थाव लाफेरानो आरो खर'आव आं होनदों आरो गेजेर बिदिनो माने थाव लाबाय था लगायबाय था खर'आव अब्ला माने आराम मोनगोन बिदि होननानै आरो ओमफ्राय आं जि थाव लगायोना बे मामा आर्थनि अनियन अइल बेखौ लानो होदों आरो माने बिहाबो आन्टियाबो इथिं माने सब खानाया गजोबदों आरो एकदम गैया जालांदों आरो जेखि आंनाबोथ' आवगायाव जि गैया जालांदोंमोन दा एसे मोजां जाबाय आरो बे मामा आर्थखौ फुनबाय थाबा मोजां जायो बे जेबो स्पन्सर्ड भिडिअ नङा लोगोफोर थेवबाबो आरो आं मोजां मोन्दों नालाय प्रडाक्टखौ पुरा आं बिदि मालिस खालामना होदों आरो जेरैबायदि हासबेन्डखौ मालिस खालामो आं खानायाव थाव लगायबा बेबायदि आन्टिखौबो मालिस खालामनानै माने मोजाङै रेस्ट लानो होबाय आरो अब्ला आराम मोनबाय आरो ओमफ्राय बिसोरो खोमा 12टायाव फैनानै एकदम 5टायावसो थांदों आरो बिदि थांलाय फैलाय खामानि ओमफ्राय गोजौआवबो टेंकिया दाख्लै बिदि बेलथायना दंमोन ना गोजौआव जाय दं बिसोरनि टेंकिखौबो दिहुनबाय माने गाहायाव लाबोबाय बिदि आरो दा लोगोफोर नोंथांमोनखौ मोनसे बुस्थु देखायनोसै आं दे जोंना मिस्टारा बे गाव माने गस्लाफोरखौ गाव जेबो अर्डार होनानै लाखाया जेसेबां गस्लाया गोजाम जाबानोबो बेखौनो गानबाय थायो आरो बियो आं लाया बिदि होननानै आरो ओंखायनो आं जिना बे हासबेन्डआ जेसेबां गस्ला गानोना टि सार्ट ओमफ्राय उनाव बे अफिसनि फर्मेल्स बेफोर गानोना सब आंसो बायना होनाय आरो आं अर्डार होनाय आरो बि जुदि बायाबा आरो आंनो पुरा मिन्ट्रायाव नायो आरो जों जिहेतु बांसिन अनलाइन शपिं खालामो आरो अनलाइनावनो सब माने मोजां मोनखायोना दाना खमावबो नों जेसेबां प्राइसनि नांगौ खमाव नांगौबाबो मोनो एसे बिनि दाम गोसाबाबो मोनो दा ओंखायनो आरो नैबे टि सार्ट अर्डार होदोंमोन आरो बारा दाम नङा इयो बेसेबांबा 400 ना बेसेबांमोन आरो नैबे बिदिनो आरो खाथि खालायाव थांबाथाय गाननो गरमाव न'आवबो गानजायो आरो बिदि आरो
माबायदि नुदों लोगोफोर सिम्पोल ना आं सिम्पोलखाय मोजां मोनदों आरो इदि आंनो इफोरखौ बेखौ देखायो आं पुरा फार्स्टआव मा खालामो पुरा एकदम सिलेक्ट खालामो आरो नायै माखौ नांगौ माखौ नाङा पुरा साइजफोरखौ नायनानै पुरा कार्टआव दोनो आरो ओमफ्राय दोननायनि उनाव लास्टआव बेखौ खनसे देखायगोन आरो बे गस्लाखौ मोजां नुदोंना नुवाखै नुदोंबा आं अर्डार होनोसै बिदि होननानै आरो मोजांनो इदि होनगोन आरो बेयो बारा एसेबां नाया बियो मोजांनो इदि होनबानो लोगोनो आं अर्डार होबाय आरो लोगोफोर आं ओंखाम जानो थाखाय ओंखामखौ खुरदोंमोन आरो लोगो सासेनि फन फैबाय आरो ओमफ्राय खोबनानै गालांदोंमोन दा जानोसै आरो नैबे लोगोफोर दहाय बानायदोंमोन ना टुना फिस नैबे ओमफ्राय नैबे सबाय बिमाजों आलु ओमफ्राय नैबे ओंखाम आरो दा लोगोफोर आं जाहैनोसै दे उखैबाय आरो दहायनो जागोन होननानै ओंखामखौ खुरबायनोमोन लोगोआ फन हरबायना लोगोजों रायलायबाय दा रायलायनानै आरो बारा उखैबाय आरो दा लोगोफोर जानोसै